गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय नोंथांनि रायजोफोरनिसिम जासिहरनाय जाबाय। खोमसि जादों। आङो बारा स्टेजआव बिदि भाषण माने रायलायनो आङो माने आं रोङा आरोना बारा रायलायनो बिराद गोबां मानसिफोर दङ एसे नार्भास खालामदों दिनै फैयो आरोना एसेबां गोबां मानसिफोर जोंनि बे फिल्मखौ सावथुनखौ नायनो फैनायनि थाखाय आङो गांसे आर'नाइजों बिथांखौ गोरों फाथायाव lingshar ektora आंनि निफ्राय एसे हेन्डसामसिन एसे समायनासिन आं नोंना गेन्द्राद्रा बे रावानो मिलायावनो आं जोबोद गोजोननाय मोनदों खुलुमबाय